malah bang lại lên đạp xin khởi khát khát đi sát vào ơi hinजाव फ्रासो फुलायनो हायो hinजाव फ्रासो फुलायनो हायो Nijwra आं दा खोनाबाय नोंसोर जालायलायदोंमोन बिसोरखौ मानो लाफानांगौ आं बे दंफायो बेखौ माला खालामना रांलाय लोगो मोननानै जोङो भिडिअ बानायदों आलि रुन्दि नों फानाबा बे रुमाव बोरै थादों 5000 गाहाम नुदोंबा मानसिखौ लाबो मानगौहाय लाबोदो नों फाननो जाया बायग्राखौ नांगौ बायग्राखौ नांगौ सयथिबो फिन मोनसेबाव लोगोफोर नोंथांमोननि सेरावहाय आं आपडेट भिडिअ लाना फैबाय जियानो जा नोंथांमोननि सेरावहाय आं बांद्राय गोबाव खालामलियासै सिदानो डिसक्लेमारखौ लागायदिनि नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिम नायलाङो आरोना लोगोफोर थाम्बनेलजों लोगोसे बै इन्ट्र होनाय ससे भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाथ' अलरेडि मोनथिखाबाय नङा होमब्ला लोगोफोर जितु निजोरा बर'खौहाय दैदेनवारिया मा सल' लानानै बिथांनि बिल्डिंआवहाय थांदोंमोन आरोना लोगोफोर नोंथांमोना आं बुंनायखौ बिसास खालामनाय नङा ओंखायनो बुंलां अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर आसोरखौ होसोआ आंखौ होसोदों होनना बुंदों होसोदों होनदों मा बांखौ बाय साबेसे मानसि दं जोंजों साबेसे मानसि दं मा लोगोजा मा सिखाखो आं केस जागोन जाम्बि होलै जाम्बि आं केस जागोन साबेसे बर' जों थानांबाय जिबन दिन्थि गोख्रै साबेसा दिन्थि आं बेखौ बारसिदोंमोन नामा बारसिन गाग्राया बगो दिन्थि खाबिसा बारसिन गाग्राया नै माला बang lại lên đạp xin khởi khát đi sát vào ơi hinजाव फ्रासो फुलायनो हायो hinजाव फ्रासो फुलायनो हायो नों आंखौ फट' खेबनानै लाबोया मिथिबाय आं नोंनि रुमाव थाङाखै दे नों आंखौ मानसि लानानै हाजारबो मिथिबाय आइना आंखौ बिदि होनना मिथिबाय मायेन मानो दाख्लिनिफ्राय पुलिस केस होनो मानो होआखै नों आं दहायबो थांदों मानो होआखै ओमफ्राय केसा दाबो जायाखै केसा लोगो जायो मा जाबाय ओइ हिन्जाव फैलाय हिन्जावफ्रा हायो आं केस जागोन जाम्बि फै नोंनि रुमाव खोथा गैया आं थैनायाव गिया मिथिबाय मोजाङै निजोरा मोनथिबाय माहाय सोरनि चेनेल फाना नों फैसा जाया सोरनि केमेरा फाना मानसियासो फनाव होनहरदों सोरनि केमेरा फाना सोर बिलाय बुंग्रा बुलाय सोरनि केमेरा खावालाय नोंसोर आंखौ बिदि खालामनो बुथारनायनि खोथा नङा थारा निजोरा मोनथिबाय जों मानो बुथारनो नोंखौलाय जोङो बुजायनोसो रायलायनो फैदों जेनेबा आंखौ मानो फैदों नों मानो बिदि खालामनांगौ ओमफ्य नोंनि आखल बिदा माखौ नङा रायलायनो फैनाया आंखौ मानो सोरनिबा न'आव थांनानै जायो एबार बेबायदि खालामबावगोन नामा देलाय मालायनि खालामबावगोन नामा खालामबावगोन दे बुंलाय खालामबावगोन होनलाय दे हायाखै दा मानो जेबो बुंनो हायाखै नोङो निजोरा दे आं नोंखौ निजोरा खोनासं आं हारसिङैनो जमा मानसि लाना फैनानै आङो माने आङो माबानानै जानला मोनला बिदि होलाबायना मिथिबाय निजोरा थाबिसा मानो खोदेरलाय थाबिसा ब्रो फैयाखैमोन नों आंनि फिसायखौ इसिबां गाज्रि होनानै फेसबुकआव होबाय आंनि फिसाया नोंखौहाय रेप खालामो होननानै बे थाबिसा गेंनानै थादों आंनि फिसायनि थाबिसा दस्रा आंनि सोरखौ रेप बानायना ला लोगोआ बे दा मानो होनाखै दा नोंजों मानो लोगो जायाखै मानो लोगो जायाखै दा बेखौ आं रेप बानायना होनलाय उननि खोथा नङा दानो होन होमबा मानो बुंनो हाया निजोरा आं दा
नोंसोर जालायलायदोंमोन जिखौ मान लाफानांगौ आं बे दंफायो बेखौ मालाय खालामना रांलाय लोगो मोननानै जोङो भिडिअ बानायदों बेयावथ' जोंनि गेजेराव हाबनो लागा ओइ बे जिया मोनथिबाय आंखौ बिदि बुनो फैदों आरोना बुनायनि खोथा नङा नोंखौ बुनायनि केसा मा केस माने जाबाय अन्था नोंखौ बुनायनि केसा मा केस जागोन आंजों रावबो लोगो गैया नालाय दा हारे नोंनि बेबहारानो गाज्रिबा सालि रोन्दि नों फानाबा बे रुमाव बोरै थादों 5000 गाहाम नुदोंबा मानसिखौ लाबो मानगौहाय लाबोदो नों फाननो जाया बायग्राखौ नांगौ बायग्राखौ नांगौ सयथिबो लाबोब्रा ओमफ्राय नोंखौबो दान माबा गोनां लाबोदो अन्था बेनि गासिबो दंजोबो मिथिबाय आंनि भिडिअखौ दं होनदों नोंखौ आं लाइभआव खासे जेबो होनला आं मिथिबाय आंनि सिगाङाव मा खालामनानैलाय आंनि सिगाङाव मा बुंबाय सिन्था नोङो मोजाङै रायलायनो फैदों मोजाङै खोन्था नोंनि रुम नोंनि नोंफानि जायगा नङा बियो मिथिबाय लासै लासै लिमिटनि रायलाय दे आं दहायनो होनगासिनोखा नोंसोरखौ लासै लासै लिमिटनि रायलाय बिनि ओंथिखौ नोंनि माने ओरैबायदि नोंसोरो ज' जानानै बिथांमोननि आखला सिमा बारबाय लोगोफोर नङा होमब्ला बिथांमोननि गामियावहाय समाज न'खर दं ना गैया बिथांमोनखौ नुदोंना नुवाखै बिथांमोननि ससियेल मिडियाफोराव बेफोरबायदि दावराव खनसे नङा खननै खनथाम बेफोरबायदि जाबाय थानायखाय आरोना लोगोफोर मा बुंबावनो दिनै जोंफोर बर' होननानै माने लाजिलांनाय मोनबाय आरोना बेफोरबायदि जुदि जाबाय थायोब्ला नुफ्लेबाय थायोब्ला बारे बारे सासेखौनो खनले बार खननै खनथाम खनब्रै बेफोरबायदि जुदि ससियेल मिडियायाव दावरावखौ नुबाय थायोब्ला मा जानांगौ आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर आरो आं बांद्राय बाथ्राखौ बुंलासै जा बुंनांगौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खालामना हर आरो बिथांमोननि गामिनि बा दैदेनवारियाबो सानसे नङा सानसे आंनि नैबे भिडिअखौ नुगोन नोंथाङाबो गाज्रि दा मोनसे आंनि नैबे भिडिअखौ नायनानै खालामदों जाहाथे इयुन फैबाय थानाय फिउचाराव जेनेबा जोंनि लाइमोन गथ'फोरा जाहाथे बेफोरबायदि जायाथों होननानै आरोना लोगोफोर थ' जियानो जा जोबथारनाय आरो आं बांद्राय बाथ्राखौ बुंलासै नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बिनाय थाबाय बेजोंनो आरो आंनि चेनेलावहाय गोदानबा नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायाव बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदि गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय